हाय लोगोफोर, नै आंहा दासो बेदर संनो नागिरदों। बेदर सेरसे अमा बेदर लाबोदों, जि मोजांखा नै बरियाखा। टमेट'जों आराम संनोसै आङो लोगोफोर। एवखांबायानो नै लोगोफोर आंना अमा बेदरा। गोथाव जानोसै। आयौ बेलथायथारनोसैलै सारायानो। जि साइजखाहाय लोगोफोर अमा बेदरा, बरिया साइज गुफुरखा। नायलाय लोगोफोर, आं ओंख्रि संबाय थानायाव फिसालाया माइयाव गेलेफैदों। फिसाफोरखौ नायबायबायनो ओंख्रिफ्रानो खामथाबलायहाय लोगोफोर, जारलासो। नै लोगोफोर, आंना ओंख्रिया मोनबायानो होनजायो। मेजेम जि ज्राव ज्राव ओंखारबाय। नै मेजेमजोबसो, सेस मेजेम। बाय बाय, एसेनोसै लोगोफोर।